दे मोजाङै थां दे नोंसोरो। आजिखालि गारि मथर गोबां जाथारबाय, गिनायसो मोनो आं। मोजाङै नायना थां दे नोंसोरो। जागोन दे, जोंफोर जाम्बि नङा, रोंखागौ। जाम्बि नङा, थेवब्लाबो गिनाय मोनो आङो। गादावरि आयं, जेबो टेनसन लानाङा नोङो। ओमफ्राय आइ लैथोस्रि, आं होनाय फैसाखौ लादोंना लायाखै नोङो? लादों, आङो आंनि एक्सट्रा फैसाबो लादों 2000। दे, ओमफ्राय न'आलाय मालाथो फैगोन नोंसोरलाय? खैदिनसो थामारगोन? सानब्रै सानबासो थानोसै आयं। आयु गसाय, सानब्रै सानबा? साननै थाबाबो जागोन दे। बा, आङो न'आव थांनायानो थायाखै, एसेबां दिननि उनाव थांनो नागिरदों। सानब्रैबो थानो मोना होमबा? हा, साननै थाबानो जाबाय आरो। न'नि खामानिफोरखौलाय सोर मावगोनखाय? आंहाबो आथिं सानाय सिं सानाय मावख'नोनो हाया। आंखौ मा रुवाथिखाय मिसिन सानदों नामा? आं माने सानब्रैबो जिरायनो मोना। गावसोरा आथिं सादों, सिं सादों, खर' सादों होननानै जिरायना थानो मोनो। आं मोनो ओंखाय। आंलाय माथो खर' साबाबो उदै साबाबो हाया हाया मावो। जोंफोर रुवाथिखाय माने मानसि रोखोमखौनो मोना आरो बिसोरो। मा जाखो, मा सानबाय थाखो? साननैल' था आयं। सानथाम थागोन दे, सानथाम। आयु, सानथाम मानि थाबावनोसै? साननै सानथाम एखेयानो माथो आयं। आङो मा एसेबो जिरायनाङा आरो? साननै थाबाबो जागोन दे, साननैनि उनावनो फै। आरो लैथोस्रियाबो थांगोन ना, नोंसाबा जाहोनो हागोन ना हाया? खस्थ'सो जागोन खोना र', लांनोसो नागिरदों। आरोथ' दा गोजां बोथोर, कम्बलफोरबा दंना गैया? दङ दे, मानो गैया जानो। आरो गांसे लाबावदोआनो माथो जोंलाय। आरो जानायनिखौलाय मानो टेनसन लादों? गांजेमा गोसोम राननायालाय माथो फैसा लाखादोआनो, आरो आंबो लादोआनो माथो। थेवब्लाबो थानाङाहाय बारा दिन, साननैल' थादे, एसेबां सानब्रै मानि थालायनाङा। दे थाथो दे आयै, जेबो नङा। गांजेमा गोसोम रानिया एसेबां दिननि उनावसो थांनो नागिरदों न'आव। सानब्रै थाबालाय मा जागोनखाय, थाथो दे, जेबो नङा। बेबोथ' बिमा बिफा न'नि मानसिफोरजों थानो लुबैयोना। ओमफ्राय न'नि खामानिफोरखौलाय सोर मावगोन एसेबां सानब्रै सानबा थाबालाय? आथिं सायो सिं सायो आंहा, नोङो मावना होगोन आंनो? दे जागोन दे आयै, आं मावगोन दे, आं ओंखामबो संना होगोन नोंनो। होगोन दे नोङो मावनानै, ओरैनो बुंदों नोङो। होगोन दे आयै, आंलाय माथो न'आव रावबो गैयाबा, नोंबो लोमजाबा आंलाय माथो नोंनो ओंखाम संना होयोआनो माथो। थेवब्लाबो हाबा नोंलाय बेसेबां मावनो? आंनि मावनायखौ जेबो टेनसन लानाङालै नों आयै, थाथो दे, सानथाम नङाबा सानब्रै थाथो। दे होनबालाय, बेनि बारा थानो मोना दे नोंसोरो। दे जागोन दे, थादो होनबा, फैजों सारा दा थादो, गादावरि आयं थादो। दे थां, मोजाङै थांबानो जाबाय। दे आदा। आबा, नों मानो बिदि बुंनाय? दा बिसोरो चान्स मोनबायना, सानब्रै मानि थासिगोननो। थाथो दे आयै, जेबो नङा, एसेबां गोबाव समनि उनाव थांनो नागिरदों। बिबोथ' न'नि मानसिफोरजों थानो लुबैयोना। आबा, जोंफोरखौथ' बेखौ ओरैनो लाखियाखैना, फैसा होनानैसो खामानि मावनो होदों। रुवाथिसो बियो, रुवाथि। आयै, रुवाथिबाबोथ' बिबोथ' जोंफोर बायसियानो मानसि। ओमफ्राय नोंहालाय बिबारि बिहामजोखौलाय मालाथो लाबोनो नागिरदों? माथो दाबो हाबाखौनो जाला बेलाय? ना गुबुनफोरखौसो मोजां मोनखुमना दङलै? है आयै, बिदि नङा। मानोथ' होनबा दाहालागै हाबा जाया बेलाय? मानो फैया दाबो? बुरैना जागोन नामा बेलाय हाबाखौ? थाब थाब मोजाङै रायज्लायना लाबोदो बिहामजोआ। बे बिबारियाबो मानो दाहालागै फैला आंजों? लाबोनो नागिरबाबो फैया, आं खालि दानो हाबा जाया, दानो हाबा जाया। आदा, आङो सफैबाय। सफैबाय? औ, सफैबायथ' र'। एनियानिया बुंलायावलाय मा मा जाना फैखो? गासैखौबो जाजोबदों आदा। ओइ आदा, एनियानि हौवाया बारा साइस गैयासो। साइस गैया? साइस गैयाथ' र'। हौवानिया साख्रि दङ नालाय, बेनिखायनो लबावनो थांदों बियो। फैसाल' नांगौ बेनो। नोङो सिगां नुवाखैमोन होनबा? माथो नोंनि लोगोनिनो लोगो होनना बुंदोंमोनलै। नुवाखैमोन आं आदा, फट'आवसो नुदोंमोन। फट' आरो मा, फट'आव नायनानै सिनायाना। आदा, ओमफ्राय नोंहालाय माथो जाखो? माथो मोस्रोम बाजैखौ मागोआवनो लाबोगोन होननाया मा लाबोला ना मायो? मोस्रोम बाजैखौ आंहा साइस नुसो फसायसोदों आंहा। थाबैनो लाबोदो आदा, नङाबा गुबुनफोरजों लांजागोन। लाङा दे। आयौ, लाङानो, एसेबां साइज गोनां मानसिखौ मानो लाङा जानोलै, बयबो नोजोर होयो। दा आंखौनो नाया मानो? आंनि थाखाय सेंग्राफोरा जा रखम फाग्ला जाखायो। आंसो रावखौबो मोजां मोना। आं हाबा जायैखायसो, नङाबा आंखौ मालाबानो लांगौमोनथ' सेंग्राफोरा। हा, नोंहाबो हाबा जादों होनबालाय? जाया मा, आं बान्दोरफोरजों सासेखौबो फसाया आं, आरो रावनियाबो साख्रि गैया। आङो डक्टर इन्जिनियार नङाबा हाबा जाया माथो आदा। आरो बेनि सायाव नुनायावबो हेन्डसाम जानांगोन, होनबासो हाबा जागोन आं। सनिया, मोनसे नङा मोनसे खोमि थाखागोन। गासैखौबो नांगौ बायदि मोनखाया। थेवब्लाबो आंनो गासैखौबो नांजोबगोनहाय। सेंग्राया गिदिर साख्रि मावनांगोन, ओमफ्राय बेनि सायाव आरो हेन्डसाम जानांगोन, अब्लासो थांगोन आं।
ओमफ्राय जुदि एसे बोरायबाथ' गैया थांखाला आं। बोराय मानसिफोरखौथ' आङो मेगन थाइसेजोंबो नायनो हाखाया। बोराय माने ओरैनो 5, 6, 7 बोसोर गिदिरबा थांनो हागौ, जेबो नङा। थाङा माथो आङो 5, 6, 7 बोसोर गिदिर मानसिफोरजों। आंनिख्रुइ 1 बोसोर नङाबा 2 बोसोरल' गिदिर जानांगोन। ए, दा मोनगोन बास नोङो? नांगौबा एसे मोनजोबालै। आं मोनगोन, नायबाय थाना नोङो आदा। बिदा बिनानाव मा रायज्लायसो नोंलाय सानैबो? थास' मोखां? औ। बा आसोल, दिनैसो माथो? सुटिखौनो मोननो नागिरा। ओमफ्राय मालै नेरसोन, मा मोस्रोम बाजैखौ लाबोबाय ना मायो? माथो मागोआवनो लाबोगोन होननाया माथो ना जाखो? जेबोआनो खबर पाति गैया माथो। लाबोदो माबारै? औलै न' थास' मोखां, आं लाबोनो होबाय थादोंआनो, माबा आदायानो लाबोनो नागिरा। आयाबोसो लाबोनो होदों, माखौबा एसेबां टान मोन्दों लाबोनो? नंगौथ', आंलाय न'आव फैबाथाय नोंनि हाबा मोनजालांगोन सानदोंमोन नेरसोन। लाबोदोलै लाबोदो, आयंखौलाय बेसां खस्थ' होबाय थानो आरो? आयंआ खामानिखौनो हारसिं मावख'नो हाया। माबालै थास' मोखां, बियो दा बिब' लाहानावसो दंहैयो। बिगुमैनि बिनानावा किडनि हामा जादोंनो। ए। ओमफ्राय दा बेखौनो नेबाय थादों आरो डक्टरनाव लांनो। माबानोलै गिदिर डक्टरा लोमजाना दङनो, बेमार जाना, बेनिखायनो डक्टरानो फैयाखैनो। बेखौनो नेबाय थानोसै होमबा, बिगुमैनि बिनानावखौनो? नङा माने मानसि गैयानो बिसा। जायखिजाया नोङो मोस्रोम बाजैखौ थाब लाबोदो। जागोन देलै जागोन, साननैसोनि उनाव लाबोगोन र'। आंनो बिबारिया फिथा जानो थांनायावबो फिथा होआसै। सिगांबा आंनि एक्स हिन्जाव थानायाव गद' फिथा मोनजायोमोन आङो। थावनि फिथा जानो ना एन्थाब फिथा जानो ना लावदुम फिथा। दा एबारो गैया, थाइसे फिथा मोनजायासै, रावबो होआसै आंनो। गैला गैला दिनै रावबो गैला। ओइ बाल'न्दि रांखावरि, नोङो आंनि आइ बांबुलिखौ लांनानै मानो बुथारनांगौ? आयौ, आं आइ बांबुलिखौ मोनफिनगोन होननानै गद'ग आसा खालामदोंमोन, नाथाय गैया, आं मोनदिया। आं दा मा खालामनो? आं बे न'आव थाबाय थानो हायालै हारसिं। फाग्ला रखम मोनो आङो। नङाबा मोनसे खामानि मावनि र'। आङो आंनि एक्स हिन्जाव लाइमोन बिमाखौ लायनो थांबावनि र', फैगोन खोना एबारो। एबार लाबोथारगोन आं बेखौ, लाबोथारगोन आं नोंखौ बिमा। नङाबा फाग्ला जागोन आङो। एबार आं नोंनि आथिङाव हमनानै खुलुमगोनलै बिमा, थेवब्लाबो आं नोंखौ लाबोथारगोन दिनै माने दिनै थांला आङो, दिनै हर जाबाय, गाबोन लायनो थांथारगोन आं नोंखौ बिमा। आरो जुदि बिमाया फैयाबा आं जावायसोलानि न'आवनो थागोन। रखर, मानोथो होनबा अख्रा, मानोथो होनबा ब्रा लिंबाबो फैया? नों जुदि फैमाराबा आं नोंसोरजोंनो थामारसिगोन ज'नो, हेपि फेमिलि। सल' खबर होना दोनगौमोन, दा नाम्बारबो गैया। एबारो लाइमोन बिमानि कन्टेक्ट नाम्बारखौ लाथारगोन आं। सल' बैथालि रांखावरियाबा जेल सिङाव मा खालामबाय दङ? जादो दानिया आरामसे। बै बालन्दा जांगिलाखौसो दा माला मोनगोन? अबाव खारखो बियो? मा पुलिसफोरा दाहालागि नागिरना मोनला मानसिखौनो? माहाय एसेबां बायना पुलिसलै बिसोरलाय एसेबां खम दामि दै खाम गैया, खामनाय। क्रिमखौ फोननानै एसे फुरनाय रखम मोनदोंलै आं गावखौनो गाव। हाबायालागि एसे गुफुर जाबावबा हामगौमोन। दे फोनना था, गुफुर जानाय बायदि। औ, एसे गुफुर जाबावनांगौमोनलै आं आब', गोसोमद्राय मानसियानो। दा मानसिफोरा गुफुर जानो होबाय थायो आंखौ। आं एसेबां गोसोम मानसिया एसेबां थाबैनो बोरै एसेबां दाउब' रखम गुफुर जानो हागोन देनाय, नङा होमबा आब'? औ, नंगौ नंनाया। गोसोमबाबो नोंखौ समायना नुयोथ'। आब', नोंसोरसो आंखौ मोजां मोनो, नाथाय आंखौदि दा मानसिफोरा गोसोम होननानै बासिबाय थायोना, आं दुखु मोनोलै लाइमोन आब'। गामिनि मानसिफोराबो बेसेबा बुंबाय थायो आंखौ, नों मानसिया मानो दाबो गुफुर जानो रोङाखै? क्रिमफोर फोनो ना फोना मोखाङाव? क्रिमफोरखौ फोनना था, गुफुर जागोन होनना बेसेबा बुंबाय थायो। आं दुखु मोनो।
बेखौनो दुखु मोनबाय आगै मोजांनि थाखायसो बुंदों बिसोरबो जाम्बिलाय नोंखौ गुफुर जाजानो लुबैयो बिसोरबो माने नोंनि मोजांखौ नागिरो आरो बिसोरबो आरो जागोन दे नों जेबो दुखु खालामनाङा नोङो सानफ्रोमबो जोथोन लाखि मोखांखौ एसे गुफुर जानाय रखम मोनदों दे आं नोंनि मोखांखौ मानसिफोरा आंखौ बोरायबाय थादोंना बयबो बेनिखायनो गुफुर जादों खोना आङो औ बिदिनो सानफ्रोमबो जोथोन लाखिबाय था मोखांखौ गुफुर जालांगोन नोङो मास मोनसे बा मास मोननैनि उनावनो गुफुर जालांगोन आरो मानसिफोरनि बुंनायखौ नोङो जेबो टेनसन लानाङा जेबो दुखु खालामनाङा मोजांनि थाखायसो बुंदोंना आगै बिसोरबो नंगौ नंमानिया थेवब्लाबो आरो बुंबाय थाबाबो बोरैबा मोनोना जेबो नङा दे आगै ओमफ्राय सनाथियाबा उन्दुबाय औ दासो उन्दुबाय बेबो रनाय आं कम्बलखौ लायनि कम्बलखौनो लाबोनो बावदों आं मादैयाबो उन्दुबाय नामा उन्दुबाय गुफुर जामारदों होनबा आं एसे बे साननैसोआवनो गुफुर जाना होबा आं जा मोजां मोनखागौमोन दा आरो एसेबां थाबै बोरै गुफुर जानो हानो दा सासे आरो हाबा जानो लिंबाय थादों हाबानि सिगां गुफुर जानो मोनबाथाय हामगौमोन दालाय हाबायानो जासिगोनानो मालायबा बिसोरनि मानसिफोरा गुफुर मानसिखौसो मोजां मोनोनो दा फिसालाया आंखौ गोसोमबाबो मोजां मोनबाय बिसानियाव हाबा जाना थांबाथाय आङो सानफ्रोमबो मेकआप लानांगोन एसेबाबो लानांगोन नङाबा बिसोर आंखौ खम बासिखागोन एसे लाबावना होनोसै आं बुरजा बुरजा लाना दोनगोन होनबासो थाब गुफुर जागोन खोना जागोन जासिगोन एबार नंमारगौ सना नोङो एबार फैमारगोन ना आंजों माला फैगोन माला माने 6 माससोनि उनाव आरो 6 मास नेबावनांगोन आरो 6 मासखौबो नेनो हाला आरो 6 मासालाय मा दानो थांगोन आंथ' बोसोरसेनि उनावसो जागोन होनदोंमोन दाथ' आरो 6 मास खमायनासो होबावबाय आइया बेसेबा गाख्रबगासिनो नोंखौ लाबोनांसिगोननो ओरैसै जोंफोरनि मोजां मोननाया मार्च मोनबाथाय बोसोरब्रैयानो जासिगोन नंगौना मार्च मोनबा बा गोसोआव लाखिबाय दं नामा नोङो ओइ नङाबा नोङो साननैसो थानानै फैदोब्रा मानो फैया 6 मास मानि नेबावनांगोन आरो मोस्रोम आरो थिलुआ देरबाय माथो थानो हागोन दे बिसोरलाय र'लै माबा 6 मासखौबो थानो होला 6 मासखौ मेगन निसिनानैबाबो नेथारदो नोङो दे सना दे आइया नोंनि थाखाय आंखौसो रायबाय थायो मिथिबाय बिहामजो नांथारगौ दा बेनो जागोन दे बुंबानो जाबाय 6 माससोनि उनाव थांगोन होननानै मोस्रोमा फैयाखैबा दाबो फैथ'वाखै र' बियो गाबोन नङाबा समफोर लांगोन नामायबा डक्टरानो बेमार जाना दङबा डक्टर गिदिरथारानो बेमार जाना दङनो आरो डक्टर गिदिर गैयिखाय लाङाखै गिनानै बिसोरो डक्टराबो बेमार जानो मोनबाय होमबा दासो औलै ओमफ्राय मा नोंसा लैथोसो आगैमोनालाय माथो खालामदों गांजेमा गोसोम रानि मोना गैया मालाय गांजेमा गोसोम रानि लाहानाव थांदों सानैबो मालाय सानब्रै थाना फैगोननो ओमफ्राय गांजेमा गोसोम राङा जायगा दङ ना थानो माथो बिसाबो न'आव जेबो गैयानो दा एसे मोजां जाबायनो बिदाफोरा खामानि मावनो थांग्रा जाबायनो माथो हाबा खालामनायनिफ्राय दे मोजाङानो जाबाय दे ओमफ्राय लैथोश्री आगैयाबो फैसा लांफादों मालाय बेबो खरसा खालामगोननो आरो आइयाबो होखादों दे होमबालाय आङो दोनथ'नोसै दे मोनसे खामानि दङ आंहा मावनो दे होमबालाय सना दे सना